खुलुमबाय Ni holai. Khang tulai sa hoyo. हेलो एवरीवन खुलुमबाय मेरे YouTube चैनल पर सभी को फिर से स्वागत है सो दिनैनि भिडियो जों नै जों दिनै मर्निं वाक खालामनो नायलांबाय थादो भिडियोखौ Hello guys, welcome to Senselin Creation Blog. Namaste. I am from Assam. I am from Nagaland, Bihar. Ya, kuch na ali nahi. Isera gede geleon pinaki mana? Bikin tak gelebai. 500 likes. Only 7% of people in India are O negative blood type. O negative blood. फैनाय जोंहा दा इभिनिं टाइम जालायबाय इभिनिं टाइमाव कालचारेल प्रग्राम दं नालाय ट्रेडिशनेल गाननांगौ जालायबाय एभ्रि कालचारेल प्रग्रामावनो मा जोंना ट्रेडिशनेल एटाइ गाननांगौ नायनो मा खालामो जों दिनै आसामनिफ्राय जोंनि बर'निबो मोसानाय जोङो खिन्थासिगोन स' बयबो नायलांदो जोंनि बर' हारिनि मोसानायखौ स' आइ होप जों मोजाङै मोसागोन खालामनायसै एसे ट्राइ खालामो जेसेबां हायो जों जोंनि बेस्टखौ खालामनो नाजागोन स' थेंक इउ गाइस नाथाय मोनसे खोथा जों पारफर्म खालामनाय मेथाइआनो कपिराइटसो फैयो मिउजिकआ ओमफ्राय बेनि थाखायनो मिउजिकखौ होनो हायाखिसै जों दिनै जोंनि बर'नि मोसानायखौ थेवबो जों मिज'रामाव खोन्थाफैबाय नायदो नाय इन माय ब्लग only hi हेलो From Nagaland. से खुलुमबाय नमस्ते खुलुमबाय खुलुमबाय Ni holai. Khang tulai sa hoyo. Ni siyo yo. Vine foto ti. यहाँ पे Leonay Mella Trashni I go to your friend here Hello sir Hi. Well, I'll give 10 minutes, 10 seconds of. Okay. Nagaland, which shows the love, unity, and harmony among different Naga tribes and their historical past and symbol of unity and diversity. Thank you. Hello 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 You are from Tripura. I am from Assam, Bihar, Bodoland. Bye. ओमफ्राय जोंहा नेक्स्ट डेआवनो लास्ट कालचारेल नाइट प्रग्राम दंमोन नालाय बेनिनो प्रेक्टिस लाजोब्बाय एसेनोसै दोनदो भिडिअ